थाखायबो बेखायनो बेखौ जोंखौ नायनांगौ जोंनि फिसाफोरा आलाय सिलायनो जेबो जानो मोजानो मोनजाया जेबो बेखौनो होनबाय आं बुंनो जेबो जोंनि सान्तिखौ लुगैयो जोङो जेबो सान्तिखौनो होनो हाया जेला जोंनो जोंनि फिसाफोरा एखमबा गगा मोननाय लोमजानाय बेजों मुलि थरसे मोनजाया जोङो रां रुफा गैया जों बोरै मा खालायनो हानो जोंना दासो मास मोननै 2 बोसोर 3 मास सोलिगासिनो दं आंनि फिसाया दा ओमफ्राय आरो बिदिनो जोङो फिसाफोरखौ लायनोबा लायनो हायासै हनै माबायाव दङ लावरिपारा टन बक्सआव दङ बिदिनो फिसाफोरा बिदिनो हस्टेलाव दङ दा बिसोरबो फैनाया जोंबो दा लायनो हाया ओमफ्राय बिदिनो ओरै माबा मा होनो लावरिपारा एकाडेमियाव दङ दा जोंबो लायनो हाया हनै आमगुरियाव बिब'मोनाव दङ गथ'फोरा दा थांबा थांनो हाया बिदिनोसै गथ'फोरनि मा जादों मा मादों जों बेखौनो लुबैयो जोङोथ' आजेलेखे जोङो बे संसार जानाय लोगोआव बहुद जों माने खस्थ' मोनबायानो सावथालजों जों आजेलेखे जोङो खेबब्रै जाबाय हो दिनै खेबब्रैनि गेजेराव जों गोलैबाय आरोखि आगोलनि सेस्टारावबो जों बिराद खारलांदों खारनांदों जों बिराद उसुबिदा जादों दा बाहाय बे हिसाबै जोङो माखासे जोंहा गिख्रांनाय थादों आरो जोंनि न'खौबो जोङो हौरागासे बे सावथाल माखासे मानसिफ्रा जोंखौ आदिबासिफ्रा जोंखौ फैयै फैयै जोंनि न'खौ सावलांजोबदों एखे सिलिंखार माइ दै गासिबो दंस' खालामजोबदों दा जोङो बेखायनो नैबे एसे गन्दगल जालायनायाव बर'जों सावथालजों गन्दगल जालायनायाव नैबे बुथारलायनायाव जों खोनानो मोन्दों बुथारलायदों दा बेहायनो जोंबो गिख्रांनानै जोंबो नैबे बर्डार हिसाबै जोंहाथ' गोदोनिफ्रायनो बेयो खारग्रा हुदाखा जोंखौबो सावो नालाय बे सावग्रा हिसाबै जोंबो माने ओंखारनानै जोंहाबो नैबे आवदां बाजाराव जोङो थानांगौ बायद'था जादों आरोखि बिसि फिसाखौ लानांगौ बायद'था नङाबाथ' जोङो बिसि फिसाखौ जुदि होजों गारबोयोब्ला जोंहाबोथ' एसे उसुबिदा जागोन ना जों बिदि गन्दगल समाव आगोलावबो जुदि बिदिनो गावजों गावनो दानथारलाय सुथारलाय जाबाय आजां गाजां सुख्लाब सुख्लिब एखे न' थ' सावजोब्बाय गासिबो माइ दै दंस' खालामजोब्बाय एखेबारे गावसोरनो बोरलाजों गावफैलायो बोरलाजों गावफैलायनायावनो जों बेखौ गिनानै जोङो दा संखिनानै जों बर्डार हिसाबै जों नैबे आवदां बाजार खाथियाव जों माने केम्प हिसाबैबाबो जों थानाय जाबाय आरोखि न' बां गारनानै सरकारनिफ्राय नोंथांमोनखौ नायफैनाय जागोन ना नायफैदों दा रिलिफ थानाय समाव नोंथांमोननो सुबिदा होफैगोन ना होफैथ'वाखै दा होफैथ'वाखै जेबो गैथ'वा जेबो मोनथ'वाखै कृषि संनो एसे होफैदों आरो दिनै जों माने मैयानिफ्रायनो न'आव थांनो हाया जों माने एसे कृषि संदों आरो बे कृषि संनायावनो जों बेखौ रायजोफोरनो जाहोगोन ओंखाम उखैबा 12थासो सम जाबाय आरोखि प्रटेक्सनफोरनोबो जों ज' जाहोनाय जासिगोन आरोखि उफाय गैया माथो खालामबावनो खारनांगौ बायद'था जाबाय जोङो जोंथ' बोराय खाल जाबाय आजेलि बेफोरबायदि जायाबो जानो हागौमोन जानाङामोनबो आं सिन्था खालामदों अवाननिफ्राय आङो सावथाल गन्दगलखौ आं मिथिनानै फैजोबदों हो बिसि सननिफ्राय जाबोदों सावथाल गन्दगला आं बेखौ गासिबो मिथिजोबो आं दिनै आं जेबो बुंला गासिबो रोखा रोखा बयबो जारिमिनाव लिरना दोनखाजोबदों दा माखासे उननि बा सिगांनि मानसिफ्रा मिथिनानै बे खोथाफोरखौ खिथानाय जासिगोन आरोखि दाथ' ओरैबाबो सावथालजों बर'जों गन्दगल जानाय हिसाबै नुखाथारनाय जाहैबाय नोजोरजों नुदों दाथ' माखासे नोजोरजों नुवाब्लाबोथ' माखासे मेगनजों नुनानै जाथारबाय आरो सावखाथारदोंबो जोंनि सायावबो ओरै सावबाय न'खरसे सावनाया दा न'खरब्रै सावनाय जादों सारगर सावदों जाहैदों औ थारमाने जों थांखायाखै माने जों सावथालखौनो गिखायो माने सावथालफ्रा अहंखार होननानै जों बेखौ मिथिगौ बोरला थिर लानानै बिसोरो माने ग्लोब ग्लोब फैखायो दा बे हिसाबै जोङो गिनानै जों दावगाखायाखै होमब्लाबो जोङो बर्डाराव थादों बेनिखाय जोंना एसएफसिफोर थांनायाव जों प्रटेक्ट जानाय जादों आरोखि नङाबा जोंनाव हाबफैगौमोन जोंनावबो जोंहा सन्देह दं आरोखि दा बे हिसाबै रायजो राजाफोरखौ लानानै आङो
आं देरसिन हिसाबै गोदोनिफ्रायनो आङो आन्दालननि सायाव थानाय हिसाबै आं गथ'फोरखौ आं लेंबोजोबनाय जादों आरोखि दे उमुक जायगायाव जमा जानांगौ नङाब्ला बिसोरो अख्रा बंस'जों जोङो मालाबाबो जों जुजिनो हानाय नङा आं बे सानदों आरोखि